खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो गोनांथार खौरां लानानै फैलायबाय। रायजोफोर बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफोरनि जेंनाफोरा दासिमबो आबुङैनो सुस्रांजायैनि सायावहाय खुगा बेखेवदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोदो। बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो। गसाइगाव जिल्ला बिपिएफ दल हिसाबै আজি जितु ट्राइनियल कनफारेन्सत नতুन बडि फर्मेशन হোৱাৰ কথা আছিল। যেন হওক আগত যিখিনি পুৰাণা আছে চবেই থাকিছে, ভালে ভালে কাম কৰি আছে। আৰু গোসাইগাঁও জিলা হিচাপে আগন্তুক যিটো বিটিচি নিৰ্বাচন, এই নিৰ্বাচনত কেনেকৈ ভাগ ল'ব লাগে, কি ইস্যু লৈ পেলাই ৰাইজৰ মাজত যাব, এইবিলাক গোটেই কথা আলোচনা হৈছে। ভাল হৈছে, মই শুনি পেলাই ভাল লাগিছে। ডেলিগেটত অন্তত যথেষ্ট মানুহ হৈছে। গোসাইগাঁও জিলা হিচাপে 5টা সমষ্টি আছে, 5টাৰ ভিতৰত 4টাটো আমি পামেই। আমাৰ যিখিনি ডেলিগেটসকলৰ যিটো ৰিপৰ্ট বা আমাৰ দলৰ কৰ্মীসকলে মোক যিখিনি ৰিপৰ্ট দিছে বা মোক যিখিনি জনাই দিছে বা মই যিখিনি ইনপুট পাইছে, মুঠতে গোসাইগাঁও জিলা হিচাপে 5টা সমষ্টিৰ ভিতৰত 4টাটো কনফাৰ্ম। এই বেছি দিন নাই, নিৰ্বাচন হ'ব। মই যিমান দূৰ জানো অতি সোনকালে হ'ব নিৰ্বাচনটো 25তে। আৰু 25ত চৰকাৰ আহিলে আমি কি কাম কৰিম সেইবিলাক গোটেই কথাটো আগন্তুক যিটো আমাৰ 20 আৰু 21 তাৰিখত যিটো চেণ্ট্ৰেল বিপিএফ দলৰ যিটো ট্ৰাইনিয়েল কনফাৰেন্স হ'ব, ইয়াত গোটেই কথাবিলাক আলোচনা কৰি ডিচিশ্যন ল'ব। কথা সেইটোৱে। দেখা গৈছে যে আপোনাৰ গোসাইগাঁও জিলা সমিতিৰ অন্তৰ্গত গুমা সমষ্টিত কিন্তু দেখা গৈছে এটা অন্তকন্দলৰ সৃষ্টি হৈছে। এইবিলাক চব দলত থাকে, এইবিলাক সব দলত হয়। কংগ্ৰেছতো হয়, বিজেপিতো হয়, ইউপিপিএলতো হয়, এজিপিতো হয়, সব দলতে এইবিলাক থাকে, অলপ চলপ হয়ে। কোনো দলে এনেকুৱা ক্লিন একো গণ্ডগোল নোহোৱাকৈ কোনো দলে আজিৰ দিনত যোৱাটো মই দেখিবলৈ পোৱা নাই। মুঠতে সব দলত থাকে, এইবিলাক অলপ চলপ হয়েই। বৰ্তমান বিজেপিয়ে গুমা সমষ্টিত মানে হেণ্ড চকু পেলাইছে, কি ক'ব? নাই, এইবিলাক অকল বিজেপি নহয় ৰে, কংগ্ৰেছৰোতো চেষ্টা থাকিব, বিজেপিৰো চেষ্টা থাকিব, ইউপিপিএলৰো চেষ্টা থাকিব। সব দলে নিজৰ দলটো, নিজৰ প্ৰাৰ্থীটো জিকাবৰ কাৰণে নিজাববীয়াকৈ ষ্ট্ৰেটেজি ব্যৱহাৰ কৰে। অকল গুমা নহয়, সব সমষ্টিতে চবেই যেনেকৈ পাৰে নিজৰ প্ৰাৰ্থীটো জিকাবৰ কাৰণে এইটো চেষ্টা চলাবই। অকল গুমাৰ কথা নহয়। শ্ৰীৰামপুৰ আমিওতো গুমা সমষ্টিত আমাৰ দলটো কেনেকৈ জিকিব পাৰে তাৰ কাৰণে আমি ৰণকৌশল বনাই আছো। শ্ৰীৰামপুৰতো আমি বনাই আছো। সব দল একৈ। ইতিমধ্যে দেখা গৈছে যে প্ৰমোদ বড়োৰ নিৰ্বাচনত বেছি দিন নাই, নতুনকৈ ভিজন ডকুমেণ্ট উলিয়াইছে। এইটোৱেতো কৈছোঁ মই, প্ৰমোদ বড়োৰ যিমান ভিজন ডকুমেণ্ট বা কি এইবিলাক কমিশ্যন ডকুমেণ্টহে ক'ব লাগিব আমি। কমিশ্যন লোৱা ডকুমেণ্ট এইবিলাক ভিজন কিবা বনাই পেলাই আৰু পইচা ওলাবহি, পইচা ওলাই পেলাই খাব, সেইটোহে। প্ৰমোদ বড়ো 4.5 বছৰত বেছি পাৰ হৈ গ'ল। আজিৰ দিনত যিমানেই নকয় কিয় কোনো পাব্লিকে তাক বিশ্বাস নকৰে, কোনো জাতিয়ে বিশ্বাস নকৰে তাক। বিটিআৰ চুক্তিৰ বিষয়ে কি ক'ব, কিমান দূৰ সফল হৈছে? বিটিআৰ চুক্তিটো আজিৰ দিনত এটাও ইমপ্লিমেণ্ট হোৱা নাই। সীমা বঢ়াব লাগিছিল, বঢ়োৱা নাই। 60টা সমষ্টি হ'ব লাগিছিল, কৰিব পৰা নাই প্ৰমোদ বড়োৱে। আৰু ঘৰে ঘৰে চাকৰি দিব লাগিছিল, আৰু কিবাকিবি ইনষ্টিটিউশ্যন বনোৱাৰ কথা আছিল। ভৈৰৱকুণ্ডত কিবা ইউনিভাৰ্চিটি, আমাৰ চিৰাং জিলাত ৰৌমাৰীত কিবা ইউনিভাৰ্চিটি, এনেকুৱা বহুত আছিল, এটাও কৰিব পৰা নাই আৰু সি নোৱাৰে। চৰাইজোফৰ দানা फैदो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय।
दा आङो फ्राय बाहागो लाबाय थानो मोनो सम मिलायब्लानो गोबाव समनिफ्रायनो बिथांमोनजों दंबोबाय थायो आरो दिनै बे जाजि खनायाव जिथु जथुम्मा जादों बेवहाय फैनानै आरो मोजां मोनबाय गासिबो गोजाम मानसिफोरखौबो लोगोफोरखौबो लोगो मोनबाय रायजो राजाफोरखौबो लोगो मोनबाय आरो जोंनि मानव गेदेर थरेन बर' बिथाङाबो दिनै बेवहाय एखेलगे दंमोन आरो मिजिंथियो बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल ओनसोल आरो बड'लेण्डनि बायजोआव थानाय ओनसोलफोरनि बायदिसिना माखासे मा होनो मावनो गोनां खामानिफोरखौ निश्चय बे जथुमाव सावरायलायनानै हाबाफारि लानाय जागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि समाजखौ माने दैदेनलांनायाव दावगालांनायाव माने गोबां माने जाफुंसार जाहैगोन बेखौ आङो मिजिंथिदों। सार बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो दिनै इडुकेसन सेक्टरखौ लानानै धरना होनो गोनां जादों बेनि सायाव माबा बुङो ना बेफोर मालाबा जाफ्लायबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादा माने जेब्लायबो बर' हारिनि माखासे जेंनाफोरखौ लानानै माने खामानि मावबाय थादों आरो बे बेलायाव सोमावसारनाय हाबाफारिबो लाबोदों आरो बेनि गेजेरजों गोरोबथाबो जाबोदों बेफोरजों माखासे हाबाफ्रा मावफुंजादों आरो दायो बिथांमोना सरकारजों माखासे माने आन्डारस्टेन्डिंआव फैलायदोंमोन माखासे खामानि मावनांगौ दंमोन नाथाय बेफोरो दाबो जाफुङाखै होननानै बिथांमोना दा धरना दिनैहाय होनायनि बाथ्रा फोसावदों गतिके आं सानो थारैनो बेनि बेलायाव सरकारा नायगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो दिनै जि माने बे सोमावसारनायनि गेजेरजों मेसेज हरगोन बेखौ लानानै सरकार आरो बर' फरायसा आफादजों जुदि जथुमलायोबा आं सानो बेफोर जेंनाफ्रा थाबैनो माने मा होनो समाधानाव फैगोन माने सुस्रांजागोन बेखौ आङो मिजिंथिदों। बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय बर' सुबुंफोरनि जेंना जेंसिया माब्ला आरो सुस्रांजागोन बेनि सायाव माबोरै ना बेयावथ' सुस्रांनायनि बेलायाव गाव गावनिबो मोनसे माबानि खोथा थाहैबाय मा होनो बिदिखौ थांखिनि माबायदि थांखि लानानै जोङो बेखौ फोजोबहैनो दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा सरकारा दानानै होबाय नाथाय बेवहाय दा गामिया फाइनाल जायाखै आरो मोनसेया जाहैबाय बिसायख'थि जायाखै आरो बे हिसाबैनो गुबुन गुबुन मिसिं बा राभा हासं बे काउन्सिलफोर बायदि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला खामानि मावनो हानाय जाथ'वाखै दा बेफोरखौ थाबैनो जोङो फोजोबलायनानै लानांगौ आरो फोजोबलायनानै लानांगौबा गासिबो खौसे जानानै रायलायनानै मोनसे थांखियाव फैनो हानांगौ दा बड'लेण्डनि सिमाया थि जायैनि थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामिफोरखौ माने लाफानो हानाय जायाखै जेखौ दा मा होनो थाबैनो सरकारा नटिफिकेसन होनो ओंखारदों बेराफारसेथिं गवालपारा आरो खोला माने कामरुपथिं माने दथि सिदुलाव राभा हासंनि मोनसे सरकारा थांखि लानायखाय बेनि जायगाफोरखौ बर' कसारियाव माने सोनो हाथ'नाय नङा बायदि बाथ्राफोरखौ बुंलायदों दा बेखौ बर'फोरखौनो माने थांखि लानो खावलायदों ज' सावरायलायनानै आरो बेफोर जाजोबबानो नटिफिकेसना जागोन ओंखायनो आं सानो जे बेखौ ज' सावरायलायनानै सरकारजों मोनसे मा होनो एखे थांखि आरोखि जयै थांखिखौ मोनसेल' लालायनांगौ जोंनि गेजेराव गुबुन गुबुन जालायलायनो नाङा आरो जयैनो थांखि लानानै सरकारनो फाइनेल खालामनानै होयोब्लानो आं सानो जे बिटिसिनि बायजोआव थानाय सुबुंफोरनि जे जेंनाफोर बे जेंनाफ्रा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजालांगोन बेफोर जेंनाखौ सुस्रांना होआबा इउपिपिआवबो धरनानि हाबाफारि लानो थांखि लादों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो नङा मोनसेयाथ' आं होनदों जे बे मोनसे गणतान्त्रिक हादोर गतिके सोरबाया मानिबा सायाव माबा मोनसे जुदि अजद थायोबा बेखौ फोरमायनो हिसाबै बेबायदि खालामनो हायो नाथाय आं माखासे बाथ्राखौ बुंदों मा दिनै बर' गोरोबथा जादों गोरोबथायाव माखासे बाथ्रा बुजाफरा जालायलायदों आरो बे हिसाबैनो दिनै माखासे खामानिफोरखौ सरकार आरो बर' गौथुमफोरजों खामानि मावलायलायबाय थादों नाथाय दा बेफोर बबेयावहाय थाबथानानै दं मानो थाबथानानै दं बेफोरखौ जयै बर'फ्राबो सावरायलांनांगौनि मोनसे सम फैबाय दा जायफ्रा मावबाय थादों बिथांमोना मोनथिगौ जे मायाव मा जानानै दं बेराफारसेथिं गुबुनफ्रा हयथ' बेखौ मोनथिजोबथ'वाखै नाथाय आं सानो मा बेखौ जयैनो सावरायलायोब्ला माने जयैनो जोङो मोनसे माबाजों थांनो हायोबा मोजां जिहेथु जेंनाया हारिनि आरो जेंनाया हारिनि हिसाबै बे माने फोसाबजानांगौआ जोबोद गोनांथार आरो जायफोर गोरोबथा खालामदों मावफुंजानांगौआबो गोनांथार ओंखायनो आं सानो बे बेलायाव आरोखि माखासे जोंनिफ्रायबो
माने मोनसे मा होनो गावजों गाव गावस्रानाय गैयाजासे खौसे थांखि थानांगौ आरोखि दा जोंनि गेजेरनिफ्रायनो माखासे बेलायाव मालाबा मालाबा माने मा होनो मोनसे थि थांखियाव गरन्थआव सफैनो हायैनि थाखायबो खायफा खामानिखौ सरकारा जोंनि सायावनो नारनानै दोनफिनदों जे नोंसोर रायलायग्रो नोंसोर थिग खालामनानै फैग्रो ओंखायनो बेफोर जेफोर इस्यु दं आं सानो बेखौ गासै बर'फ्रा सावरायलायोबा बा बर'फ्रा सावरायलायोब्ला आं सानो बे बेलायाव मोनसे माने थांखिजोंनो बयबो आवगायलांनो हागोन